गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ, गोबाव समनिफ्रायनो गावनि हारिनि थाखाय नांथाब नाजाना खामानि मावबोबाय थानाय बाक्सा जिल्ला एबसुनि लोगो गाहाय नेथारि बिबानाव थानाय फुकन दैमारि बिथाङा मुम्बाइनि टाटा मेम'रियेल हस्पिटालाव लां केन्सारनि फाहामथाय लागासिनो दङ। दायो बिथांखौ फाहामथाय होनायाव गोबां रांनि गोनांथि जानायलाय बिथांनो बयबो बिथांनि मोजां फाहामथायनि थाखाय राङारि अनसुंथाइ हरनानै हेफाजाब होनो थाखाय दुखुथिया नखरा खावलायहरदों। सावगारियाव होनाय बेंक एकाउन्टआव अनसुंथाइखौ हरनो हागोन। जोबोद गोजोनथाव खौरां। थालिर आबाद मावनानै 40 लाख रांसिम आरजिनो हादों गसाइगावनि रोंगौथि गोनां मावथि लाइमोन एरेस्ट नार्जारिया। 150 बिघा थालिर आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंथादों गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं. बाजुगाव गामिनि एरेस्ट नार्जारि मुंनि जोहोलावा। BA उथ्रिसार जानायनि उनाव सोरखारि साख्रि मोनैयाव ओरैनो जना थायालासेनो आबाद मावनायखौ सायख'नानै लादों बिथाङा। 2014 मायथाइनिफ्राय मावजेननानै दिनैसिम गोबां मानसिफोरनो खामानिनि राहा होनायजों लोगोसे गावबो 40 लाख रांसिम आरजिनानै नखर खांनायजों लोगोसे गसंथानो हादों एरेस्ट नार्जारिया। लोगोसे बिथाङा बुंथिबावोदि सोरखारनिफ्राय अनसुंथाइ बा सहाय एबा हेफाजाब मोनोब्ला रासिनै मोजांसिनै मावनो हाबावगोन होननानै बुंथिबावो। साननैसो सिगां हरखाबै फेरगाव उत्सब बिद्यापीठ फरायसालियावनो जिउ गोमानाय थाखो 9नि फरायसा कुसिगाव गामिनि मुस्रि प्रसाद राभानि फिसाज्ला खरमेन्द्र राभानि थैनायखौ बिटिआर एम दावबायसा बरा खौरां लाहैनायजों लोगोसे जिउ गोमानाय नखरनि सोद्रोमाफोरखौ गोसो हमथाना थानो थाखाय खावलायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्ला खुंथाय, पुलिस बिफान आरो एक्साइज डिपार्टमेन्टआ जिल्लानि सिङाव लकेल जौ संनायखौ होबथादों। मख'नो गोनांदि जिल्ला खुंथायनि गोख्रों नोजोरजों जिल्लानि सिङाव जौफोरखौ फोजोबस्राङो। मैखुन जानानै एबसुनि मावथिफोरा लोमजादों। क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। क'क्राझार जिल्लानि दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावथि सानसुमै ब्रह्मजों लोगोसे अनिल स्वर्गियारिया मैखुन ओंख्रि जानानै देहायारि हालोदजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनो मोननाय बायदिब्ला दतमा दख'रा एबसुनि मावथिफोरा थांनाय हरनि समाव मैखुन ओंख्रि जानानै देहायारि नोरजिया जानानै कुसिगाव साब सेन्टाराव थिसननांगौ जायो। बिनि उनाव साबसिन फाहामथायनि थाखाय क'क्राझार RNB सिभिल देहा फाहामसालियाव थिसननाय जादों होननानै दख'रा आफादनि दैदेनगिरिफ्रा मिथिहोदों। बिटिआरआव अमर बसुमतारी मुंनि MCLA गैया। बड'लेण्ड रादाबा फेक निउस फोसावदों। आंनि मुङा सायखं बसुमतारी एबा बि सावरायग्रासो। अमर बसुमतारीया आइ आफा अनना दोननाय मुंसो। बड'लेण्ड रादाब निउस पर्टेलआ फोसावनाय बिटिआरनि MCLA अमर बसुमतारी एबा बि सावरायग्रानि देहा बेंग्रा PSOखौ पुलिस बिफाना बोखारबाय होननाय रादाबखौ नंखाय होनना रोखा खालामदों MCLA सायखं बसुमतारी एबा बि सावरायग्राया। मख'नो गोनांदि बड'लेण्ड रादाबनि बेबायदि नंखाय रादाब फोसावनायनि सायाव बिथाङा गोख्रों राहा लागोन होनना फेसबुकनि गेजेरजों बुंदों आरो बड'लेण्ड रादाबनि गाहाय सुजुगिरिया बे दायनि थाखाय रायजो राजानाव थाबैनो निमाहा बिनांगौ होनना बुंदों। सरासनस्रा हारिनि फाथानि गाननायखौ गुबुंले खालामनायनि दायाव आक्रोश थानायाव गसरलाय थिसनदों। सोनाब आसामनि सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि देब'जानी सिला बावैसो सिगां एबा थांनाय 2 मे खालि गसाइगावनि सिजनग्रामाव हारिमु बिलिफाङाव फाथानिखौ गाज्रि आखुयै गाननानै मेथाइ खननायखौ लानानै दुलाराय सरासनस्रा फरायसा आफादा जावरिखांदों। आक्रासुनि सोनाब जननि लोगो गाहाय नेथारि दीपांकर राजबंसिया दिनै फेरगावनि थानायाव बिथां देब'जानी सिलनि हेंथायै गांसे गसरलाय थिसनदों। मेथाइ खनगिरि सिला थाबैनो सरासनस्रा हारिनि सिङाव जुदि निमाहा बियाब्ला बिथांनि बेरेखायै आक्रोशआ गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुङो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गासिनिसिमबो साबायखर आरो गोजोन हामलायनाय थाबाय।